खुलुमबाय फुंबिलनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 9 आगष्ट 2020 रबिबार बेदर जानायनि सान। फैदो दिननि फुंबिलनि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्ला बिजनी दरंगा हादानाव हाथियारजों लोगोसे मुलि मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे मध्य प्रदेशनि कान्डवा जिल्लायाव सासे 38 बोसोरनि सानै गथ'नि बिमाया गावनि जिउखौ दैखराव बारजुमनानै फोजोबनानै लाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय इउनियन मिनिस्टार बिथां अर्जुन मेघवालनाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे एयार इन्डिया एयारप्लेना जाय जायगायाव सौग्रावनानै बेरफ्रुदोंमोन बै जायगायाव मैयाहाय हराव गोबां गिलु बालु सोदोब होदों होननानै माखासे निउस चेनेलफ्राव फोसावनानै होदों। दा बेनिखायनो आंबो बेखिनि निउसखौ एसे लगायफानाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय कलकातायाव सासे 52 बोसोर बैसोनि कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्टआ 3 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैनो नागिरदोंमोन, नाथाय बिथाङा थैयासै, बिथांखौ बासायनो हाबाय। बे जाथाया कलकाता मेडिकेल कलेजाव जादों, मैयाहायसो जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय केरेलानि एयारप्लेन बेरफ्रुनाय जाथायाव जाय बिथांमोना थैनांगौ जाबाय बिथांमोननो केरेलानि चिफ मिनिस्टार बिथाङा न'खरफ्रोमबो 10 लाख रां होगोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे भारत हादरा कर'ना भाइरासनि थाखाय दासिम गासै 192 जन डक्टर्सफोर गोमाजाबाय एबा 192 जन डक्टर्सफ्रा थैनांगौ जाबाय। माने बे कर'ना भाइरासनि थाखाय जोंनि बे इन्डियायाव डक्टर्सफ्रा थैनाया दासिम गासै 192 जन जाबाय। लोगोसे पाकिस्ताननि गोदान मेपनि वेबसाइटखौ इन्डियानि IP एड्रेसाव ब्लक खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। जोबोर मोजां, बेबायदिनो ब्लक खालामजानांगौ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय केरेलायाव मैयाहाय आरोबाव लेन्डस्लाइड जानानै 40 जन सुबुंफोरा थैबावनांगौ जाबाय। दाखालिबो केरेलायाव लेन्डस्लाइड जानानै 15 जना थैनांगौ जादोंमोन। बे जाथाया केरेलानि इडुक्की जिल्लानि मुनार होननाय जायगायाव जादों। लोगोसे नरेन्द्र मदि बिथाङा दिनै दाहाय सानाव 1 लाख करोड़नि फाइनेन्सिं फेसिलिटि एग्रिकालचार फान्डखौ लन्च खालामगोन होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय जोंनि बे भारतनि माखासे जायगाफोराव बांग्रिं फैदों होननानै फोसावनाय जादों, नाथाय आं जेबो थर मोनाखै। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। लोगोफोर नोंथांमोननि सावगारिखौ आं देखायगासिनो दं। बेबायदिनो जोबनायाव एसे आरो गिबियाव एसे देखायबाय थागोन। बेबायदिनो नोंथांमोननि सावगारिखौ आङो फोजोबगोन। बाय बाय।